खुलुमबाय बे समाव दङ आङो दतमानि नैबे बड'फा फोथाराव आरो जि बड'फा फोथाराव जि खुंजानाय 57थि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुमा दिनै बियो फैयै फैयै जोबथा सानाव आगान होफैबाय आरो जों बुंनांगोन दिनै गेवलां सान आरो गेवलां मेलाव जिथु दिनै भारतनि नखर मन्त्रि अमित शाहया बेयाव बाहागो लाफैनायनि मोनसे जिथु खौरां बेयो जों नैबे समाव जों बुंनांगोन जों मिथिनो मोननाय जादों आरो बिथांनि बाहागो लाफैनायखौ दिनै नोजोर बोनानै बेयाव लोब लोब मानसिफ्रा बेयाव बाहागो लानायखौ जोङो दिनैनि सानाव जों नुनो मोनदों जों थारैनो बुंनांगोन जिथु नैबे दतमायाव जिथु खुंजानाय जिथु नैबे 57थि बोसोरसालिया जथुमा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव दिनैनि सानाव जिथु गेवलां मेलाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाहया बेयाव बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे गोबां जिथु जे दैदेनगिरिफोर दङ बा जे राजखान्थिगिरिफोर दङ बिथांमोनाबो दिनैनि सानाव बेयाव हाबाफारियाव बाहागो लाफैगोनखौ जों मिथिनो मोननाय जादों जिथु फुंबिलि समनिफ्रायनो बेयाव जिथु पुलिस बिफानजों लोगोसे जि भलन्टियार्सफोर दङ बे भलन्टियार्सफोरा दिनैनि सानाव जिथु बेयाव हाबाफारिखौ लानानै बा अमित शाहनि जिथु बाहागो लाफैगोनखौ नोजोर बोनानै बेयाव सांग्रांथि जानायखौ जोङो बे समाव नुनो मोननाय जादों जों थारैनो बुंनांगोन जिथु बेयाव दाब ओनसोल आरो गुबुन गुबुन थावनिफोरनिफ्राय बेयाव जुदि सुबुंफोरा फैनानै बेयाव बाहागो लाफैनाया दिनै थारैनो जों बाख्नायनांगोन थारैनो बुंनांगोन जिथु बेयाव दिनै बर' हारिजों लोगोसे गुबुन जिथु हारिनि सुबुंफोर दङ बे सुबुंफोराबो दिनैनि सानाव बेयाव बाहागो लाफैदों आरो जों बुंनांगोन जिथु गेवलां मेलाव जिथु से बाजिनाय लोगो लोगो जिथु बेयाव हादरनि जिथु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बेयाव बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे जिथु जि रायजो सभा आरो एमपि लक सभानि जिथु एमपि सानै बिथांमोनाबो बेयाव बाहागो लागोनखौ जों मिथिनो मोननाय जादों आरो जों बुंनांगोन जिथु रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो बेयाव बाहागो लागोनखौ जों दिनैनि सानाव जों मिथिनो मोननाय जादों आरो बेजों लोगोसे बिटिआरनि जिथु गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे गोबां जिथु बिटिसिनि जि मावफुं सोद्रोमाफोर दङ बिथांमोनाबो दिनैनि जि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोनखौ जों मिथिनो मोननाय जादों जों बुंनांगोन जिथु बेयाव गोबां जिथु दाब ओनसोल आरो थावनिनिफ्राय जिथु नुजाथिफैनाय बा रायजो राजाफ्रा जिथु बाहागो लाफैनाय बे दिनैनि सानाव जिथु जों थुबुरमाखौ जों बे समाव जों नुनो मोननाय जादों जों बुंनांगोन बे समाव जिथु फुंबिलि समनिफ्रायनो जिथु बेयाव रायजो राजाफोरनि जिथु थुबुर जाफैनाय दिनैनि सानाव जोङो बाख्नायनो गोनां जागोन होननानै जोङो बे समाव जों बुंनांगोन थारैनो बिथांमोननिया मोनसेल' आसा जिहेथु जि भारतनि नखर मन्त्रि जि अमित शाहया बेयाव बाहागो लाफैगोनखौ नोजोर बोनानै दिनै गोबां दाब थावनि आरो ओनसोलफोरनिफ्राय जि रायजो राजाफ्रा दिनैनि सानाव बेयाव बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिटिसिनि चिफ जिथु प्रमद बर' बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोराबो बेयाव बाहागो लाफैगोन आरो बे बाहागो लाफैगोनखौनो नोजोर बोनानै दिनैनि सानाव फुंबिलिनिफ्राय पुलिस बिफानजों लोगोसे जिथु भलन्टियार्सफोर दङ भलन्टियार्सफोरा जिथु बेयाव साखा फारा जानायखौ जों नुनो मोननाय जादों जों टाइट सिकिउरिटि बेयाव जों नुनो मोननाय जादों जिथु साफ्रोमबो सुबुंफोरनिफ्राय बेयाव सिग्रोमनायनि गेजेरजों जिथु गाहाय जिथु पेन्डेल बे पेन्डेलाव जिथु सुबुंफोरखौ हाबनो होनायखौ जोङो बेयावसो जों नुनो मोननाय जादों थारैनो बेयाव जिथु मोनफ्रोमबो हाबग्रा जिथु बेयाव गोबां जिथु रोखोमनि जिथु बेयाव हाबग्रा दरखं बेयाव बानायनानै होनाय जादों आरो बे दरखंनि गेजेरजोंनो बिथांमोना बेयाव साफा जिथु सोबाय थानाय बे हाबाफारिया बेयाव सोलिगासिनो दङ आरो जिथु बेयाव मोननै बाहागोआव जि हाबग्रा दरखं बेखौ राननानै होनाय जादों फारसेथिं हौवाफोरनि आरो गुबुन फारसेथिं जिथु आइजो माहारिनि थाखाय जुनियाबाबो बेयाव बानायनाय जादोंखौ जोङो दिनैनि सानाव नुनो मोननाय जादों आरो जों बुंनांगोन साफ्रोमखौबो बे समाव भलन्टियार्सजों लोगोसे जे पुलिस बिफाना दिनैनि सानाव सिग्रोमनायनि गेजेरजों साफा बेयाव जिथु गाहाय जिथु पेन्डेल बे पेन्डेलाव बेयाव सोगासिनो दङ आरो जों बुंनांगोन दान्दिसेनि उनावनो जिथु भारतनि नखर मन्त्रि अमित शाहया बेयाव बाहागो लाफैगोन आरो बाहागो लाफैनायनि गेजेरजों बेयाव रायजो राजाफोरनि सिगाङाव गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ जोङो लाखिगोनखौ जों नुनो मोननाय जादों आरो बेयाव आसामनि गिबि मन्त्रि जि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो बेयाव बाहागो लाफैगोन जायनि थाखाय दिनैनि सानाव गोख्रों बेयाव जिथु रायजो राजाफोरखौ नोजोर बोनानै बा बेयाव जिथु गाहाय जिथु जिरायसालि बेयाव थिसननायखौ जोङो नुनो मोननाय जादों
नोंथांमोना नुगासिनो दङ बेयाव जिथु फुंबिलिनिफ्रायनो जिथु सिग्रोमनाय बेयाव जिथु पुलिस बिफानजों लोगोसे जिथु भलन्टियार्सफोर बिथांमोना गोख्रों नोजोरजों सिग्रोमनायनि गेजेरजों बेयाव साफायै फारि फारि बेयाव जिथु गाहाय जिरायसालि बा जिरायथावनियाव जिथु सोगासिनो दङ थारैनो जों बुंनांगोन बेयाव मथे रोजा बा लाखनिख्रुइबो बारा जि सुबुंफोर दङ दिनैनि सानाव बेयाव बाहागो लाफैदों आरो फैगासिनो दङ जिथु जों नुबाय थादों बेयाव जिथु थुबुर जिथु रायजो राजाफोरनि जिथु थुबुर बे थुबुरा दिनैनि सानाव खम जानानै थायाखै बे समाव आङो बड'सानि जानानै नैबे बड'फा फोथारनिफ्राय सोरांसार बाग्लारि।